Nơi iPad thì hôm nay chúng ta không bày ta không nói sẽ lại với nó cái sẽ cả lại mấy anh khả ông hay situation nâng khả phía bà trên bố ba gra phải với chúng nó cái sẽ nó sao than chang đi hôm nay tụi mình bác ơi chúng than chang mang này xin greater tipraland more ben này bác ơi chúng kia bố bài bố lại này tóc lại này silai be kong rồi này bác ơi ya chúng gণতান্ত্রিক भावे democratic cái lý chúng phải khai này nàng này ông sĩ xin bố ba gra sao ang barban chanane muchugo जों भारत बर्षनि इतिहास नो खांके लाइबो माव थानसां दि हनै जिन बाग्रा कायसे सिसाव थानसां दि हनै जिन बाग्रा तमाने बागै आसो कष्ट खाइतं निरौ नायै नायदि बनि पार्सोनाल मानानि बागैया जोंनो रनानि बागैछि जिन बाग्रा बार साइतं बो साइड बाइक थां मानानि बागै ओ जागाव फाया तिनि हाय अरनि नकटर हन्दि निनि गन्दा तैसा हन्दि खोना मनु तेबो गोबां मा आमचायो गुरिवै सातंनो हैया वातैनो वातै हैया मिनि हरनो हर हैया माइ मासाव मासाया हैया अमा हायके गुरिवै बोबागरा कायसे सिसाव थामसां दि हनै आलमिरनो सानानि मुसौ हानि बांनो जोंथिनि थामसानि पावार फुनुंनानि नांनाय फाइनाय 12 तारिख फाइतंगो तिनि बागै जों 12 तारिख आगरतलानि अस्तबल मैदानाव तिनि तिप्रासानि थानसानि मारे जों फुनुंनानि नांनाय निरौ रेडी तong करे रेडी तong रे करे जों जतनो थांलायनायनि नांनाय बै थानसा के फुनुंनानि नांनाय 12 तारिखआव तिप्रासा थानसानि मारे बाहायबो जों केबनो नायस्लोनानि नांया जों केबनो बुनानि नांया केबनो तंनानि नांया जों चिनि गणतान्त्रिक अधिकार मानानि बागै जों थानसा के आ जागाव थाङै फुनुंनानि नांनाय बै 2023 चिनि बागै बिलाइगिरि मा सोंसा जों अजराव थानसा ओङै बोबाग्रानि दागे मोंबाय बोबाग्रानि कबाव मोंबाय जों थानसा यांके फाइनाय चालो चिनि बागै बिलाइ बिपद दंगो हानि बागै जों ताबो खासिनानि नांनाय हानि बागै जों ताबो बुसिनानि नांनाय दै लगेरनानि नांनाय जों किसा बाय ताबो पाइजांनानि बागै तियार तंखा हेंके थांनाय 70 बोसोर हाय जोंनाय ताबो बुट गानाव निरमनो फाइ साफायनाय किसानो नो स्कीम रनाय निनि राबार प्रोजेक्ट रनाय वागनि प्रोजेक्ट रनाय फिसारिसनि प्रोजेक्ट रनाय निनि बोसानो चाकरि रनाय जों साजाक फायनाय ताबो फियाबा नों वान चोबि नों बो जागा चाकरि खायनाय बो जागा